प्रमद बर' आरो इउपिपिएलखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होननाया प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसि ओनसोलनि जार्नालिस्टफोरा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं, बिथांमोननोबो होआखै। दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफोराबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। आबादारिफ्रा मा होनो मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होनदोंमोन, ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों। मोनसे समनि संग्रामि, मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामि बिथांमोनहाबो इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननाय दङ। माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो बिपिएफखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ। बाय बाय इउपिपिएल, वेलकाम हाग्रामा महिलारि सार, बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। दिनै जोंहा बिपिएफनि धौ हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै बिटिसिआव सान्थि नांगौ, बिटिसिआव गोजोन नांगौ, बिटिसिआव डेभेलपमेन्ट नांगौ। नाथाय फेराफारसेथिं इउपिपिएलआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिंगानि एमसिएलए सन्जय सरगियारिखौनो बुङो, सोरबा जुदि इउपिपिएलनि बुंनो हायोब्ला बिटिसिखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोनहा साहस जाया। हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया। प्रमद बर'आनो होन, सोरबा बिथांमोननि मन्थ्रियानो होन, डिपुटि चिफआनो होन, इएमफोरानो होन, दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। मानोना बिथांमोनहा जेनखागोन।